दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम नाङै मोनसे हाबाफारि जोङो दिनै बेखेवदों। बे हाबाफारियानो जाहैबाय जोंनि आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखिनिनो बेयो मोनसे हाबाफारि। बे थांखिया जाहैबाय आंनि बिमा राव आंनि सोलोंथाइ। आंनि बिमा राव आरो आंनि सोलोंथाइ बे मोनसे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि गुदि फरायसालि बा गेजेर फरायसालि जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोराव फरायसा मुं थिसननायनि अनजिमाखौ जों बोरै बारायनो हायो बिनि मोनसे थांखि आरो नोजोरखौ लानानै जोङो बे हाबाफारिखौ जोङो लानो गोनां जादों। बेनि थाखायनो लानो गोनां जादों जे जोंनि थाखानाय सरकारि गुदि फरायसालि आरो गेजेर फरायसालिफोरा फरायसानि अनजिमाया खम जालांनायनि जाउनाव गोबां फरायसालिया दिनै बन्द जाबाय आरो गोबां फरायसालिखौ एमालगेमेट खालामबाय बा गोबां फरायसालिखौ मार्जार खालामबाय। जाउनाव दिनै मा जाबाय, जोंनि फरायसालिनि जि अनजिमा माखासे गोमालांबाय, माखासे थैलांबाय, बेबायदि मोनसे जागासिनो दङ। आरो गोबां बेबायदि फरायसालिफोर दंबावो जे नैबे सेसनाव जोङो स्टुडेन्ट एनरलमेन्टखौ जुदि एडमिसननि मोनसे प्रसेसखौ जों जुदि बारायनानै जोंनि फरायसाफोरनि अनजिमाखौ जों जुदि बारायनो हायाब्ला फैगोन बोसोराव गोबां बेबायदि बर' बिजोंनि फरायसालि हयथ' थैनो हागौ। दा बियो दाजाथों, जोङो बेखौ जोङो लुबैया। मानो होनबा गंसे फरायसालि थैनाय लोगो लोगो बेवहाय गोबां रोखोमनि न'खर थायो गामियाव। बै गोबां रोखोमनि न'खरा गोजान जायगा थांनो गोनां जागोन बा गोबां न'खरहा रां रुफा गैया बेबायदि प्राइभेट माखासे बर' मिडियामाव फोरोंनो थाखाय बा प्राइभेट गुबुन मिडियामाव फोरोंनो थाखाय बेफोरबायदि माखासे जेंना। आरो बे बर' मिडियाम फरायसालिफोरा थैलाङोब्ला, एलपिआ थैयोब्ला एमइआव सोर फरायगोन? एमइआ थैयो बा गोजौआव थैयोबा सेकेन्डारि कलेजाव सोर फरायगोन? थाङै थुङै बियो कलेजनि इलेक्टिभ आरो कलेजनि मेजर साबजेक्ट बा मास्टार्सनि जिखिनि मास्टार डिग्रि फरायनाय बेफोरावबो बियो हेम्पार जाहैजोबगोन। दा बेखायनो जोङो फाउन्डेसनाव दिनै गुन अरनो नागिरदों जे जोंनि फरायसाफोरनि जे अनजिमा खमायनो नागिरनाय बेखौ जोङो बारायथारनांगोन। गार्जेनफोरनो जोङो बोरै कनफिडेन्सखौ जोङो लाबोना होफैनो हायो, फरायसाफोरनो जोङो कनफिडेन्सखौ जोङो बोरै लाबोना होफैनो हायो, आरो जे सरकारि भाबै जिखिनि मावनो गोनां फोरोंगिरि थिसननांगौ, बिनि इनफ्रास्ट्राक्चार थिग जानांगौ, बिनि टाइमाव मोजां लेखा बिजाब होनांगौ, बिनि मेकानिजमा थिग जानांगौ। बिनि थाखाय जों दल आफादफोरा सरकारजों सावरायनायनि गेजेरजों बा सरकारजों मोनसे दाबि खालामनायनि गेजेरजों बा आन्दोलननि गेजेरजोंब्लाबो बैफोर फरायसालिफोरनि जेंनाखौ जोङो दिनै बोस्रांनो थाखाय जोङो नाजाबाय थादों। आरो बे जेंनाखौ सरकारा, जों रायजो राजाया, जों बिमा बिफाया, गार्जेना, फरायसाया जुदि खौसेयै जों जुदि बाथ्राखौ बुंलांबाय थायोबा गाबोन समफोर बे फरायसालिनि जेंनाखौ बोस्रांनो थाखाय बाध्य जागोन। नाथाय सरकारा बे फरायसालिखौ ओरैनोबाबो बुथारनोसो सोलो लादों। आरो बेवहायनो जोंनि गार्जेनाबो अबहेलायै जुदि फरायसाफोरखौ जुदि हराब्ला सरकारनि थाखाय बेयो हयथ' एडभान्टेज जानो हागौ। बेखौ जों होनो हाया। दा बेखायनो सरकारा गाबोन जुदि थिसननायनि सिगां जोङो दिनै जोंनि बिथाखौ जोङो थिग खालामनांगोन, जोंनि सांग्रांथि जानांगौखौ जोङो थिग खालामनांगोन। बेखिनि बाथ्राफोरखौनो जोङो दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो मावनो नागिरदों। बेजों आनसलिक लेभेलनि मोनसे जोङो केम्पेइन बा मबिलाइजेसन जोङो टिम दानाय जागोन आनसलिक लेभेलाव। जे आनसलिक लेभेलाव जोंनि बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि बिथांमोन, जोंनि गुदि बर' फोरोंगिरि गौथुमनि बिबानगिरि बिथांमोन, दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोन, आरो जोंनि रिटायार्ड फोरोंगिरि बिथांमोन बा एक्जिस्टिं माखासे फोरोंगिरि बा फरायसाफोरनि गार्जेन बिथांमोनखौ लानानै बे कमिटिया जागोन। आरो बे कमिटिया बिमा बिफाजों रायलायगोन, बे कमिटिया गार्जेनफोरजों रायलायगोन, बे कमिटिया गामियाव थांनानै फरायसाफोरजोंबो रायजो राजाजों रायलायगोन, फोरोंगिरि एसएमसि बिथांमोनजों रायलायगोन। जेरैखि जाया जोङो जोंनि फरायसालिखौ जोङो फोथांथारनांगोन। मानो होनब्ला बेवहाय राव थांनायनि खोथा दङ, बिजों थांनायनि खोथा दङ, आरो बेवहाय जोंनि सिनायथिया गोजोर जानांगौनि खोथा दङ। दिनै बर' रावा नोङो 8th सिड्युलाव हाबबाय, बर' रावा आसामनि लोगो सरकारि राव जाबाय। बर' रावखौ जोङो दिनै रिसार्च खालामसै, PhD खालामबाय, मास्टार्स फरायबाय, आरो बर' रावजों जोङो दिनै साहित्य एकाडेमि बान्था मोननो हाबाय। दा बेखायनो जोङो बेबायदि मोनसे मर्यादा थानाय जिखिनि मोनसे रावनि गुदि फरायसालि बेखौ जोङो माब्लाबाबो जोङो थैहोनो हाया। नाथाय जोङो बेखौ आन्दोलनजों जोङो हानाय नङा। फरायसा बारायनांगौआ आन्दोलनजों बारायनाय नङा। आरो फरायसा बारायनांगौआ बेवहाय मोनसे कमिटमेन्ट, बेवहाय मोनसे डिटारमिनेसन, बेवहाय मोनसे कनफिडेन्स, बेखौ जोङो लानांगोन। आरो दिनै बर' मिडियामखौ लानानै खुनु कनफिडेन्स गैयै जानांगौनि बाथ्रा गैया। आरो बर' मिडियामजों नोङो गोजौ थाखो होसोलांनो हाया बा केरियार दानो हाया
बा प्रफेसनेल मोनसे कर्सआव थांनो हाया बा सिभिल सार्भिसाव नोङो थांनो हाया होननाय बाथ्रा गैया मानो होनोब्ला एसएस अफिसार जानाय गोबां दङ पुलिस अफिसार जानाय बेबायदि दङ साइन्टिस्ट जानाय प्रफेसर जानाय एमडि जानाय इन्जिनियार जानाय बेबायदि गोबां बर' मिडियामफोरजोंबो दङ बेंकआव खामानि मावनाय माने नोङो ल' आयदायाव नों खामानि मावनाय गोबां बेबायदिफोर दङ दा बेखायनो कनफिडेन्स लानांगोन जे सोरनिबा लेखा रोंनायनि माने जाहोना मिडियाम नङा बा लेखा रोङिनि जाहोनाबो माने मिडियाम नङा बियो गावनि सायाव मोनसे कनफिडेन्सनि सायाव मोनसे डिटारमिनेसननि सायाव दा बेखायनो बै बाथ्राफोरखौ सरजाबजोबनानै बे हाबाफारिखौ जोङो मोनसे माने गोख्रों भाबै मावथारनो होननानै जोङो बेखौ दिनै चिरां जिल्लायाबो दुलाराय फरायसा आफादा बर' थुनलाइ आफाद आरो गुदि फोरोंगिरि गौथुमनि मददजों बे हाबाफारिखौ बेंटल जुनियर कलेजाव दिनै लादों गोजोन्थों बे गभार्नमेन्ट गुदि फरायसालिफोराव फरायसा जोबलांनायनि दायखौ सोरखौ होनो सानो बेवहाय थोंजोङै माने बुंनो थाङोब्ला सरकारहाबो दङ बेवहाय माने फोरोंगिरि गैयैनि थाखाय माने गार्जेनफोरा मोनसे कनफिडेन्सआ गोमादों इनफ्रास्ट्राक्चार गैयैनि थाखाय कनफिडेन्सआ गोमादों आरो बेवहाय मा होनदों फरा बिजाबा नांगौ समफ्राव माने बेवहाय माने सौफैया बेनि थाखाय कनफिडेन्सआ गोमादों आरो फोरोंगिरिफोरखौ नट अनलि इन माने टिचिं बेखौ गुबुन गुबुन खामानिफ्रावबो एंगेज खालामनायनि जाउनाव गोबां माने क्लासा एबसेन्ट जायो बिनि सायाव माने कनफिडेन्सआ गोमादों आरो गार्जेनफोरनियावबो गैया नङा एसे दङ जोङो सरकारखौल' थोंजोङै जोङो बुंनो नागिराखै जोंनि सायावबो रायजो राजानि सायावबो एसे एवारनेस बियो थानांगोन जे जोङो जे मिडियामखौ लानानै खुनु गोथो जानो नाङा बर' मिडियामजों हायो बर' मिडियामजों जायो नैबेबायदि मोनसे कनफिडेन्सखौ लानानै जोङो आवगायलाङोब्ला जोङो जागोन दा बेवहाय गैया नङा सरकारहाबो बेवहाय माने गैया एसे दाय दङ सरकारा बेखौ एडमिट खालामनांगोन आरो जों गार्जेनहाबो जों रायजो राजाहाबो बेवहाय जों माने एसे कापालिटिया गैया नङा दं